করাপশন ফ্রি সরকার গঠন করি আছে করাপশন ফ্রি যদি সরকার গঠন করি আছে তেনে 99.9% लिडारफोरानो बाल्थिंनि खांख्राइ नैबे सोर बुंनाय राव जोंहा मानगोनां इएम रनजित बसुमतारी सार बिथाङा बुंदों। आं जेब्लायबो बुंबाय थादों, आवगायबो बुंदोंमोन आरो फिन खनसे बुंफिनबावनो गोनांथि दङ होननानै आं सानदों। जेब्लायबो माने माबा नङा माबा मोनसे जुनार जाग्रा मुवा बेसाद बायदिसिना नै बिदिजोंहाय जोंहा मानगोनां रनजित बसुमतारी सार निकनेम दोननायावहाय जोबोद मोजां। सोरखौबा रानख्रेब रुनख्रेब बेफोरबायदि जाम्बा थाम्बा होननायाथ' बिथाङा जोबोद एक्सपार्टखा। सासे फोरोंगिरि जालायनानै सासे प्रफेसर जालायनानै लेक्सारार जाबोलायनाय सासे नैबेबायदि गोरों गोरा दैदेनगिरिया दिनैनि समाव नैबेबायदि रावफोरखौ बाहायो। नाथाय सोरनि सायाव नैबेखौ गासिबो दिनै सावरायनो थांगासिनो दङ। गभर्नमेन्टखौ इनडाइरेक्टलि बुंदों जे बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामाखै होननानै, खिन्थु जाय इउटिउबारा सोरखौबा सापर्ट खालामनानै सोरनिबा एगेन्स्टै बुंदों, आं बेखौसो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। लास्ट 17 इयार्सआव हाग्रामाया बे ओनसोलनिफ्रायनो सासे सासे आइजोखौ हाबा खालामदों। बे ओनसोलावनो बिहा बिहाव दङ। बे ओनसोलावनो बिनि बिबोनाङाबो लिडार ना। बे ओनसोलखौ 17 बोसोर बिहावनियाव गाइखेर लोंनो जौ लोंनो बियो फुङावनो फैयो VIP गारि सालायनानै, खिन्थु बे हालामखौ बियो जौगाहोआखै। थारमाने बिथांमोननि आखुथाया खांख्राइ बाल्थिङाव दोननाय खांख्राइफोरबायदि। BPFफ्रा माने 99.99 लिडारानो बाल्थिंनि खांख्राइ। माबोरै बाल्थिंनि खांख्राइ होननानै बुंदों आं? बाल्थिङाव थानाय खांख्राइफ्रा सोरबा मासे खांख्राइया बाल्थिंनिफ्राय बारग'नानै हायाव थांनो नागिरदोंबा बेखौ हमथायो। मानोना खांख्राइया जि आथिं दङ बे आथिंफोरनि गेजेरजों गुबुनखौ हमथानानै गुबुन खांख्राइखौ मालाबाबो जौगाहोनो नागिरबा गोजौ थांनो होननाय। गासैबो लिडारफोरा बाल्थिंनि खांख्राइ नैबे भिडिअखौ नैबेनि फारसे सावरायनायनि सिगां आं नोंथांमोननो नैबे क्लिप्सखौ दिन्थिनो नागिरदों आङो। जोंनिया समायखिरा लाखानाय बड'लेण्डखौ जेलासिम मोना जों सोमावसारलांबाय थागोन। बेवहाय जोंहा बिकल्प गैया, बेवहाय अल्टारनेटिभ जेबो गैया। आदा गबिन्द बसुमतारिया बुंलांबाय जे बिटिआरआव मा दङ गैया। बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा। इन्डियायाव मोनसेल' जायगा दङ NCR नाय, नेशनेल केपिटेल रिजन दिल्लीयाव। नेशनेल केपिटेल रिजन, बिनि उनाव गावनि जाथिनि हारिनि मुङाव मोनसे रिजन जाबावबाय, बे जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बिनि सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन, BTAD होनोमोन, बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट। एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रिजनाव फैबाय। नर्थ इस्ट रिजन होनना बुङा होमबा? नर्थ इस्ट रिजन गासैबो नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रिजन होनो, नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बियो बेसेबांबा गोजौ। दिनै मुलुगनि गिदिर गिदिर स्कलारफोरा बुंदों नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय, आलादा रायजो होनना लिरा मालाय मा जानो, नोंथांमोननि स्टेटासा आलादा रायजोनि खुनु गाहायाव गैला। बियो बेसेबांबा गिदिर रिजन जाफैबाय। दानिया आसामनि चिफ मिनिस्टार, आसामनि मन्त्रि, आसामनि बायदिसिना अफिसारफोर, जोङो मुंखौ सोलायनो, जों एसे जौगाहोनो जेला नारा नाथा नाजाबाय, सागान होला होननानै खुद्रिबाय, जोङो रागा जोंबाय। बै समाव बिथांमोना मुं नायगिरै नायगिरै ओरैबायदि मोनसे मुं होनो गोनां जाबाय, जि मुङा निखि आसामखौबो बारनानै थांबाय। दुखु नाङो जेब्ला नैफोरबायदि फोथायनानै दैदेनगिरि जोङो दैथायहरो, बिथांमोननि आसायावनो जोङो गोबां सिमां रुजुनानै थायो, ओमफ्राय बिथांमोना जोबथारनायाव नैबेबायदि फोथाय खेबस' खालामोब्ला बयहाबो दुखु नाङो आरो मोनसे सेन्टिमेन्टजों गेलेयोब्ला सोंखारिनो गोनां आरो गोबां सोंलु सोमजियो। स' नैबेनि सायाव आंहा बुंनो गोनां गैला। रायजो राजा नोंथांमोना नायनानै बिजिरदो आरो मा समावहाय मा बुंबोआमोन आरो फैबाय थानाय समाव माबायदि जानो थांगासिनो दङ, नैबेखौ नायोबा नोंथांमोना थारैनो बुजिगोन। दानिया मोनसे क्लिप्स नुबावदों आङो फेसबुकआवनो, फिन खनसेबाव स्क्रल खालामबाय थानायाव बेनि उनावनो नेक्स्ट नैबेखौबो नुदों। सुबुं सासे कमन मानसि, जोंबायदि सादारन मानसि, मोननै दोलोनि गेजेराव हारसिंनो साहस खालामनानै गावनि बिबुंथिखौ प्रेस टकनि गेजेराव लाखियो आरो मा फोरमायलांखो बिथाङा, नैबेखौबो नोंथांमोना आं जोबथानायनि भिडिअ'आव होगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायोब्ला गासिबो खोथाखौ बुजिलांगोन।
दानिया लिडारफोरा गासैबो बाल्थिंनि खांख्राइ आरो मानो होनना बुंदोंबा बिथाङा फोरमायदों जे सोरबा गाखोनो नागिरोबा खांख्राया जिथु आखाइ आथिं गोबां दङ बोख्लायनानै लाखियो माने गुबुनखौहाय देरजानो बायो। नैबे बेलायाव आङो मानगोनां EM रन्जित सारखौ फंसेल' खोथा बुंनो होननानै सानदों। आंनि फारसे मोजांबो जानो हागौ गाज्रिबो जानो हागौ आरो बयनिबो पइन्ट अफ भिउ अपिनियन्सफोरा आलदा आलदा जानो हागौ, अब्लाबो आंनि फारसे जि अपिनियन होनो गोनां आं होनो होननानै सानदों। नोंथाङा दिनैनि समाव नैबिदि साननाय हनायखौ लानानैसो दिनैनि समाव दैदेनगिरि जानो फैदोंमोन नामा? जे सोरखौबा जोबोद गोजौ सिरियाव गाखोनाय नुनानै दिनै नोंथाङा बिथांमोनखौ बोख्लायनो नाजादों, नाथाय बेबायदि कम्पिटिसनजों सोरहा मा मुलाम्फा जागोन? सिदा सिदि बुङोब्ला जेब्ला जोङो मोनसे रेसनि ट्रेकआव थाङो अब्ला बेवहाय गोबां पार्टिसिपेन्टस थागोन, बयनोबो समान गावबागाव ट्रेक राननानै होनाय जायो। नैबे ट्रेकआव खारनाय समखौ मोनसे टाइमखौनो थि खालामना होनाय जायो आरो बे एखे टाइमावनो बयबो रेसखौ जागायो। नाथाय बेवहाय देरहागोना सोर बेनि टाइमनि खुनु टाइमनि सिमा होनाय जाया आरो बेवहायनो नोंथाङा जेसेबां हायो नोंनि स्किल, नोंनि स्टेमिना, एनार्जिखौ सेभ खालामनानै जोबथारनायसिम नोंथाङा नाजानायनि गेजेरजोंसो सोरबा सासेया देरहाहैनो हायो। स' नैबिदि जानांगौमोन। दिनै 17 बोसोराव जुदि बिथाङा मावनो हायासैब्ला दिनै 3 बोसोराव नोंथाङा मावाखैबाबो मा खामानि मावनो जागायदों नैबेखौ रायजो राजाफोरनो दिन्थिना होयोब्ला थारैनो अनसायगोन आरो मोजांबो जागोन होननानै आं सानदों। दिनै सोरबा इउटुबारखौ नोंथाङा दिनै टारगेट खालामनानै खोथाखौ बुंदोंब्ला जे बिथाङा दिनै सोरबा पार्टिखौहाय सापर्ट खालामनानै सोरबा पार्टिखौ ओरै थोरै खालामनो नाख्रेबनो नाजादों बा डाउन खालामनो नाजादों होननानै नोंथाङा फोरमायनो सानदों, नाथाय बेयो कमप्लिटलि अपोजिट जादों नोंथांनि बेलायावहाय। दिनै 17 बोसोरजों 3 बोसोरजों रुजुजाया, अब्लाबो 3 बोसोराव नोंथाङा दिनैनि समाव मा खामानि मावनानै दिन्थिखो? नाथाय बेवहाय अपोजिट मानो होनना बुंदों आङो, दिनै नोंथाङा पर्बत जरायावहाय नोंथांनि दोलोनि दैदेनगिरि गैयैलाय माने बिजाथि गैयैलाय दिनै अपोजिसननि थानायखाय नोंथाङा दिनै पर्बत जरानि रायजो राजाफोरखौ बयकट खालामनानै दोननो सानदों नामा? फैबाय थानाय समफोराव जुदि नोंथाङा पर्बत जरा रायजो राजानि अनसायनायखौ लुबैदोंब्ला दिनैनि समाव नोंथांनि पार्टिनि सरखार दङ, नोंथाङा मावनानैसो दिन्थिनांगौमोन, नाथाय नोंथाङा कम्पिटसो खालामदों जे रायजो राजाफोरजों, सोरबा बिजाथिजों नङा। नोंथाङा दिनै रायजो राजाफोरजोंसो दिनै कम्पिटिसन खालामनायखौ नुनो मोनदों जे नोंथांखौ रायजो राजाफोरखौ आङो नायगोन, नैबे सम फैथों नायगोन होननाय बायदि जादों। बे जोबोद दुखुनांथाव। बिदि सासे गोरों गोरा रोंखा राखा दैदेनगिरिया जुदि नैबेबायदि सिन्था सरसा खालामोब्ला दिनै सोरबा सासे इउटुबारा आलफ्रेड बसुमतारी आदाया माबायदि कन्टेन्ट लाबोयो देश बिदेश बेरायनानैहाय, जों बेखौ बयबो रोखा मिथिगौ। बेवहाय बिथाङा खुनु पार्टिनि थ्रुयै थांनायखौ जोङो नुनो मोनाखै। बिथांनि भिडिअनि गेजेरजों बिथाङा बै ओनसोलाव दावबायहैदोंमोन, बिदिनो दाब दाब जायगायाव बेरायहैनायलाय मोजां गाज्रिबाबो बिथाङा दिन्थिनो नाजादों रायजो राजाफोरनो आरो जानाय जायै खामानिफोरखौ सोराङाव लाबोना होदों। बेयो जोबोद बाख्नायथावना बाथ्रा आरो थिग बे बेलायावनो माखासेया बाख्नायदोंबो आरो नोंथांनि इपिपिएल दोलोनिफ्रायनो पर्बत जरा ओनसोलनि माखासे पार्टिनि वार्कार्सफोरखौ प्रेस मिट होनायखौबो नुनो मोनो जे मोजां खामानि मावदों। दिनै 17 बोसोराव जायै खामानिखौ सोराङाव लाबोनानै होदों आरो बेलाफारसेथिं नोंथाङा बेबायदि बुंदों जे सोरनिबा फेभाराव खामानि मावदों होननानै। स' नोंथांमोना नैबेखौहाय कनफिउसनखौ कमप्लिटलि डाउटखौहाय क्लियार खालामना लाग्रोनांगौ, अब्लासो जोंबो मा बुंनो नागिरदों नैबेखौ हमदांना मोनगोन। सरकाराव दङ जेला जानाय जायै खामानिखौ नोजोर होनो गोनाङा सरकारनि दायित्व आरो जायिखौ नुयिखौ बेखेवना होनायाव दिनै आलफ्रेड आदाया पर्बत जरा ओनसोलाव बेरायहैदों, जोबोद बाख्नायथावना आरो बिथाङा दावबायहैयाब्ला थारैनो जोङो साननांगोन जे नोंथांमोनाबो नुसननाय नङामोन नामा पर्बत जरा ओनसोलखौहाय, बिदिसो बुंनांसिगोन दिनै नोंथांनि स्टेटमेन्टनि बायदिब्ला। आरो रायजो राजाफोरा निजेनो बियो एक्सुवेलि बुंनो थाङोबा आलफ्रेड आदाया जि मावदों समाज सिबियारिनि खामानि, जोबोद मोजां खामानि मावदों आरो बेखौ जों बयबो बाख्नायो आरो रेसपेक्ट खालामो। आरो बारा गोबाव बुंनो सानाखै आङो,
आंनि फारसे बेखिनिखौनो आं बुंनो होननानै सानदों आरो जोबथारनायाव जितु आं नोंथांमोननो नैबे सादारन सुबुं सासे कमन मेननि स्टेटमेन्ट मा गोख्रों बिबुंथि लाबोखो नैबेखौ नोंथांमोननो नैबे क्लिप्सआव दिन्थिलांनोसै। আমাৰ UPPL আৰু BJP দলৰ দুজন কৰ্মীয়ে ক'লে যে BPF দলে অকল মানে কৰাপশ্যন কৰিছে। আপোনালোকে চাব যোৱা 17 বছৰত আজি BPF দলে কি কৰা নাই। আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যিখন বাটেৰে যায় চাইৰেন বজাই যায় সেইখন বাট কোনে বনাইছে। এতিয়া কথা হ'ল আমাৰ যিখন ছেক্ৰেটাৰিয়েটত বহি যিজন ছেক্ৰেটাৰিয়েট বহি তেওঁলোকে প্ৰেছ মিট দিয়ে সেইখন ছেক্ৰেটাৰিয়েট কোনে বনাইছে। আজি BTC অঞ্চলৰ ইমান আপোনাৰ ITI কলেজ তাৰপিছত হস্পিটেল বনাবলৈ হাগ্ৰামা মহিলাৰী চাহেবে সক্ষম হৈছে। আজি BTCত 5 নৈ নদী কিমান ডাঙৰ ডাঙৰ নদীত দলং আজি কোনখন দলে বনাইছে। আপোনালোকে গোসাইগাঁৱত আমি ডেভেলপমেণ্ট কৰিছোঁ। গোসাইগাঁৱত যদি আমি উন্নয়ন নকৰিলে হয় গোসাইগাঁৱত আমাৰ বিধায়ক প্ৰয়াত মাজেন্দ্ৰ নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া কেনেকৈ 4বাৰ জিকিলে। এজন সুদক্ষ নেতা হিচাপে গোসাইগাঁও অঞ্চলত তেখেতে বহুতো কাম কৰিছে, বহুত কাম কাজ কৰিছে। আজি এটা কথা হ'ল আপোনালোকে BTC আৰু ৰাজ্যত চৰকাৰ চলাই আছে। ইয়াতে কোনেও নকয় মূল্য বৃদ্ধিৰ কথা, কোনেও নকয় আমাৰ ইয়াত কি মূল্য বৃদ্ধিৰ প্ৰভাৱ পৰা নাই নেকি। আজি ৰন্ধন গেছৰ মূল্য কিমান টকা হৈছে, আজি পিঁয়াজৰ মূল্য কিমান টকা হৈছে, খাৰুৱা তেলৰ মূল্য কিমান টকা হৈছে। এইবিলাক লৈ তেখেতসকলৰ আওকাণ নাই। তেখেতসকলৰ এটাই কথা, তেখেতসকলৰ বৰ্তমানৰ CM ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই আগতে কৈ আহিছে যে আমাৰ মিয়াৰ ভোট নালাগে বুলি। তেনেহ'লে মিয়া বুলি কাক ইণ্ডিকেট কৰিছে। মিয়া মানুহৰ ভোট তেখেতসকলৰ নালাগে, গতিকে তেখেতসকলে নাপাব। এইটো স্পষ্টকৈ কৈছে সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়াই কয় মোগলৰ আক্ৰমণৰ সম্ভাৱনা আছে। আৰু বাংলাদেশী চৰকাৰ আপোনালোকৰ BTC অসম আৰু ভাৰতবৰ্ষত চৰকাৰ BJP মিত্ৰজোঁটৰ যদি অসমত বাংলাদেশী আছে তেনেহ'লে এইখন চৰকাৰে বাংলাদেশীবোৰক কিয় আঁতৰত পেলাই থৈ আহিব নোৱাৰিলে, কিয় নোৱাৰিলে। এইবিলাক ভুৱা প্ৰতিশ্ৰুতি দি লাভ নাই, এইবিলাক ভুৱা কথা কৈ লাভ নাই। আৰু আমাৰ UPPLৰ সন্মানীয় দাদা এজনে ক'লে যে প্ৰমোদ বড়োৰ দ্বাৰা সুস্থ চৰকাৰ চলি আছে। ক'ত সুস্থ চৰকাৰ পালে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যেদিনাৰ পৰা BTRৰ CM হ'ল তেতিয়াৰ পৰা BTCত দুটাকে এক্সট্ৰিমিষ্ট পাৰ্টিৰ জন্ম হ'ল। কিয় হ'ব লগা হ'ল। ULBৰ জন্ম হ'ল, NLFৰ জন্ম হ'ল, কিয় হ'ব লগা হ'ল। যদি শান্তিপূৰ্ণভাৱে BTCৰ হকে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কাম কৰিব আহিছে তেনেহ'লে কিয় আমি বিগত দিনত আজি চাওক, আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কৈ আছে কৰাপশ্যন ফ্ৰী চৰকাৰ গঠন কৰি আছে। কৰাপশ্যন ফ্ৰী যদি চৰকাৰ গঠন কৰি আছে তেনেহ'লে অৰুণোদয় স্কিম আপোনালোকে চাব, গাঁওবোৰে খবৰ ল'ব অৰুণোদয় স্কিম উপযুক্ত মানুহে পোৱা নাই। অৰুণোদয় স্কিম যদি পাইছে BJP UPPLৰ कৰ্मীসকলে पाइसे। क्लिप्सखौ नायखांनायनि उनाव आसा खालामदों नोंथांमोना गाव गावनि कमेन्ट्सफोरखौहाय कमेन्ट बक्सआव फोरमायहरगोन। जेब्लायबो अपेन आरो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि बिबुंथिखौ बेयाव दोनथ'बाय आरो दिनैनि भिडिअ ब्लगखौ नैबावनो फोजोबथ'नाय जाबाय। फिन खनसे लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट टाइम। टिल देन स्टे ट्यून, बाय बाय।